दिनै जों मिडियानि गेजेरजोंनो मुंख्लं नखरनि जानानै दुखु जों रायजो राजानिसिम फोरमायनांगोन। हारिनि थाखाय जोंनि जा आब' आरो बिनानावमोना गावनि फिसायखौ बावसोमनानै खाफालनि सिख्ला बैसोआवनो खाफालनि सिन्दुरखौ खोमोरनानै जाफोर दुखु दाहा लानो गोनां जादों। बिनिख्रुइबो बांसिन दुखु दाहाखौ जोंनि बे आसाम सोरखार आरो आसाम सोरखारखौ मोजां मोनग्रा खायफोर दैदेनगिरि बिथांमोनासो जोंनो होदों। माबायदि होनोब्ला जों बेखौ बुंनांगोन जे थांनाय 2017-18 बर्षआवनो आसामा मोनसे फोसावदोंमोन जे अखम आन्दलननि मुंख्लं आरो बिटिसि एकर्डसिम जाय बर' आन्दलनाव मुंख्लं जादों बिथांमोन साफ्रोमनिबो नखराव 5 लाख राङै अनसुंथाइ होगोन होननानै बिथांमोना बयखौबो जोंखौ सिरियाव गसंनो बिथोन होदोंमोन बा खावलायदोंमोन। बेबायदिनो जोंनि बड'लेण्ड मुंख्लंफोराबो बे सिरियाव गसंनानै जों 5 लाखनि थाखाय आखाइ हाजावदोंमोन। नाथाय बिथांमोना गावसोरनि हारिनि मानसिफोरनि मुंख्लंनो 5 लाखखौ होनानै जोंनि बर' मुंख्लंफोरनि गेजेराव सानैसोनो होनानै बाखिफोरखौ आखाइ हाजावनानै दोननानै जोंनि बे मुंख्लंफोरखौ अपमान खालामनायनि लोगोसे जोंनि बे मुंख्लं नखरखौ गोबां दुखु होदों। बेनि लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथानि बे 8.4 दफायाव जिहेतु मख'नाय बे बिटिआर एकर्डसिम जाय जोंनि जोहोलावजोआ हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमबाय बिथांमोननि नखरनि थाखाय 5 लाख राङै अनसुंथाइ होगोन होननानै जा फिन फोसावनानै जोंखौ बे मुंख्लंनि सारियाव सिरियै गसंनो होबाय। बिनि गेजेराव दिनै नै खावसे बोसोराव बिथांमोना जोंनि 6,000 मुंख्लंनि भितराव 40 नखरनो बिथांमोना बे 5 लाख रांखौ होनानै बिनि गेजेरावनो गुबुन हारिनि मुंख्लंफोरखौ जोंनि सिगाङाव सिरियै गसंफिन होफैनानै बिथांमोन जोंनि सिगाङावनो 5 लाखै रानोबाय। खिन्थु जोंनि दिनैनि मुंख्लंफोरा दिनै आखाइ हाजावनाय बेबायदिनो थाबाय थानो गोनां जादों। दिनैसिम बिथांमोना जोंनो होआखै। आरो जुदि बिथांमोना बे रांखौ होनो हायामोनब्ला बयनोबो होआमोनबा बेयाव बुंनांगौ गैयामोन। नाथाय बिथांमोना सानैसोनो होनानै सानैसोखौ बे लाइनाव दोननाया माने जोंखौ लाजिफोनांनाय जादों। दा ओरैबायदि मोनदों जोंनि आब' बिथांमोना ओरैबायदि दुखु फोरमायदों आरो जों ओरैबायदि दुखु मोनदों जे जोंनि मुंख्लंनि थाखायसो जों माबा मोनसे जाहाथे भिक्षा मागिदों। दा भिक्षा मागिनो थाखायसो जों जेनेबा मुंख्लं जाहोदों जोंखौ बे सिरियाव फज'नानै दोनदों। दा ओंखायनो आं बेखौ सोंखारिदों आसाम सोरखारा जिबायदि जोंखौ मुंख्लंफोरखौ दिनै लाजि फोनांबाय थादों बेखौ सोंखारिथावना। लोगोसे जों बेयाव अकल आसाम सोरखारा नङा जों MLA जायफोर दङ बिथांमोनखौबो जों बुंगोन। बिथांमोना बेयावनो जों एसे बुंलांखादोंमोन। दा जों जिथुनिखि बेयाव स्टेटमेन्ट होलांबाय दा बे बेलायाव जों बुंनो नागिरगोन ओंखायनो जों मुंख्लं नखरारि दाबा आफादखौ दानो गोनां जादों। बिसि दानाय समावबो नोंथांमोना नायजागोन जे जायफ्रानोखि गुबुन हारिजों गाग्लोबनायाव जिउ मुंख्लं जानो गोनां जादों बिथांमोनखौ सरकारनि लिस्टआव लाखिदोंमोन। आरो जायफ्रानोखि हारिनि थाखाय गावखौ बर'नि जानानै दावहा नांनानै जिउ होनो गोनां जादोंमोन बिथांमोना लिस्टआव गैयामोन। आरो बे एकर्डनि गेजेरजों 1 लाख राङै 1 लाख राङै जायफोर मुंख्लंनि नखराव होदों जायफ्रानोखि नांथाबना थैदों बिथांमोननि मुंख्लङा मोनाखै। आरो बिनि गेजेराव 2 लाखै बै मुंख्लंफोरनो फिन होफिनदोंमोन। दा बे 2 लाख रांखौ दालालफोरा हाबनानै 1 लाखखौ बिथांमोना लादों 1 लाखखौ सोरनिबा होलांदों आरो गोबाङानो बे फैसाखौ मोनाखै। दा ओंखायनो जों ओरैबायदि जादों जे जोंनि मुंख्लं नखरफोरा नासयजानानै जायफोरा रोंदों बे लानो हादों जायफोरा रोङाखै बे थालांदों। बे अबस्था बे समनिफ्राय जाबोदों। बिनिफ्रायनो बिटिसि जिथु एकर्ड जाहैबाय बेयावबो गोबां मुंख्लङा मोनदों गोबां नखरा मोनाखै। सोरबा साकरिबो मोनदों खिन्थु गोबाङानो मोनाखै जायफ्रा नांना लानो रोङाखै। दा बेबायदि बेलायावहाय जाहाथे बेफोर मुंख्लङा थालाङा बेखौबो जों लुबैजादों। आरो बेनिफ्राय बिटिसि थानाय समायावनो हाग्रामा सरकारा सालायबाय थानाय समायावनो जुदि आसाम सोरखारा आं दै बुंलांनाय बायदियै बिथांमोना आसु आन्दलननि मुंख्लं आरो बर' आन्दलननि मुंख्लं साफ्रोमनि नखराव 5 लाख राङै होनायनि खोथामोन। बेखौ सानैसो बर' आन्दलननि मुंख्लंनो होनानै बाखि मुंख्लंफोरखौ नासयनानै दोनदों। बेखौ जों दुखु मोनदों। मुंख्लङा बयबो मुंख्लं जानांगौ। सोरबा मोनदों बयबो मोननांगौ। सोरबा थालांगोन सोरबा मोनगोन सोरबा रोंनाया मोनगोन सोरबा रोङिया थालांगोन बेबायदिया जानो नाङा। थिग दिनैनि बेलायावबो जाहाथे बे बुस्थुआ जानाङा जे बिटिआरनिफ्राय जा मोनगोन सोरनोबा होख्ल'गोन सोरनोबा होआ सोरबा गावसोरनि आखायाव थाफानाय मानसिनो होगोन। दिनै गोबाङावनो जादों। सोरबा फैनानै बुंफैदोंनो दालालफोरा सोरनोबा होदों बायदिसिना होदों डकुमेन्टस नांगौ गोदानै नोंथांमोननि नामखौ सोगोन नोंथांमोननिखौ फैसाखौ जों लाबोनानै फैगोन।
बेबायदि जानो नाङा दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ आगोलावनो लिस्टखौ लाखांबाय आरो बिटिसि एकर्डनि आगोलाव जाफोरा मुंख्लं जादों बिथांमोनाथ' लिस्टआवनो दोनखायो सरकारि लिस्टआवनो दोनखायो नि गोदानै सोरबा फैनानै मुं थिसननानै आरो बिथांमोननोसो जे फैसाखौ लाबोना होफैगोन बेखौ जों गनायाखै आरो मोजां मोनाखै आरो बेबायदि दालालफोरखौ जों गोजानाव थानो खारनाव जों खावलायगोन मुंख्लं न'खरफ्रा दिनै आलाय आथानि जानानै दोनखायो आरो फिन जोंखौ बेबायदि थाखा फैसा लाना फैनानै लाना सोरखौबा नासयजानानै सोरखौबा गालांनानै बेबायदि खालामनानै जाहाथे आलाय आथानि खालामनाङा सोरखौ थगायनाङा बेखौनो जों खावलायगोन